दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला आंनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायनो नांगोन। आं बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन। बेनिखायनो लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो आरो आंनि चेनेलाव गोदानै गोदान फैसनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, गिबियावनो बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों दाबो बावाखै आं। बियो मोनसे गोदान बड' ट्रेजेडिक मिउजिक भिडिअ। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। आं बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ जोबनायाव बुंनानै होगोन। बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों राजिब, माइनाव, कृतिका, रिबिका, तारुन, रायदाव, अनसुमै, सुदेम। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। दासिमहालागै नोंथांमोना नायाखै अब्ला बिथांमोननि इउटिउब चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन आरो नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि सिंगारानो जादों उषा रानी ब्रह्म। नैबे भिडिअनि प्रडिउसार, स्ट'रि, कनसेप्ट डिरेक्शनानो जादों पाटेरसन ब्रह्म। बिथांमोननि नैबे भिडिअखौ फुल नायनो थाखाय नोंथांमोना आइ लाभ इउ प्रडाक्शन इउटिउब चेनेलाव थांनो नांगोन। नोंथांमोना बिथांमोननि नैबे इउटिउब चेनेलाव थांनानै बे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटिउब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हैदो। बिथांमोना बेफोरबायदिनो गोदान गोदान मिउजिक भिडिअ गोबां भिडिअ लानानै फैबाय थायो। बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो नैबे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौबो लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनानै हरदो।